खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 आगस्ट बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा सोरजोंबा सोमोन्दो गावस्रानो हागौ। नखराव दावराव दावसि जागोन। बेफार फालांगियाव नोंथाङा दिनै खहा जागोन। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां। नखराव सुखु गोजोन फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांसिन जागोन। मिथुन राशि। गोसोआव गाज्रि साननाय सोमजिगोन। गुबुननि खामानि मावनायखौ मेगन सागोन। गोसोआव गुबुननि फारसे अहंकार साननाय फैगोन। कर्कट राशि। दिनै नोंथांनि गोसोआव रागा सोमजिगोन। रागाजोंनो नोंथाङा सोरखौबा गाज्रि रावजों रायफ्लांनो हागौ। फिसा फिसा खोथा बाथ्राखौ लानानैनो रागा जागोन। सिंह राशि। गोसोआव माखौबा लानानै मुगैनाय सोमजिगोन। सोरनिबा गाज्रि आखुखौ लानानै गोसोआव गाज्रि साननाय आरो मुगैनाय सोमजिगोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा खामानि मावनायाव गोसो जागोन। मावनाय दांनायाव थुलुंगा मोनगोन। साननाय हनायफोरा जाफुंसारनायनि मिजिं दं। तुला राशि। नोंथाङा लामा दावबायनो सानदोंब्ला दिनै नोंथांनि थाखाय मोजां जानाय नङा। लामा दावबायनायाव नोंथाङा आन्दायनो हागौ। नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनै बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। बिजनेस मावोब्ला नोंथाङा दिनै जौगानायनि लामायाव दिनै नोंथांनि साना मोजां। धनु राशि। दिनै नोंथाङा बेफार फालांगियाव खहा जागोन। बहाबा खामानि मावनायाव ओरैनो थांगारगोन। लटारि लायोब्ला लस जागोन। मकर राशि। दिनै नोंथांनि नखराव गोदान आलासि फैगोन। नोंथांनि नखराव सोरहाबा गथ' जोनोम मोननो हागौ। नखराव गोजोन खुसि फैगोन। कुम्भ राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां। नोंथाङा दिनै दावबायनो हागोन। दावबायनानै गोसोखौ गोजोन लागोन। मीन राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। नोंथांनि नखराव दिनै दावराव दावसि सोमजिगोन। बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायनाय जागोन। नोंथाङा सांग्रां थानाया मोजां। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थागोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।